खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPFआ UPPLनो क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा बियाबनि बिसायख'थियाव हेफाजाब होगोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। आथिखालाव लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय थानायखौ लानानैनो राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनहांनाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौनो लानानै मैया मुसलपुर ब्लक UPPL वुमेन विंनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों दि बिथांमोनहा माब्लाबा मन्दिराव माब्लाबा गिर्जायाव थांनानै राजखान्थि खालामो। बेबायदिनो हारिजों गुबुन हारिजों दावराव दावसिबो खालामहैयो। नाथाय बिथांमोनहा जेखि खालामा मानो BPFआ लकसभा बिसायख'थियाव UPPLखौनो हेफाजाब होगोन होननानैबो बुंथिना होबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव आरोबाव मोनसे गारिनि जाब्रबथाय। जाथाया जादों रुनिखाता आस्राबारियाव। गंसे गोख्रैयै फैनाय बलेर' पिकआप गारिया गंसे बाइकजों सौग्रावफैयो। आथिखालाव जाबाय थानाय बेबो मोनसे जोबोद गिख्रंथाव जाथाय। थारैनो दायो गारि मटरनि जाब्रबथाया बारानिफ्राय बारा जासिनबाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, मैयानि बे जाथायाव मिथिनाय बायदिब्ला बलेर' पिकआप गारिया जोबोद गोख्रैयै फैदोंमोन। बेयावनो गंसे बाइकआ मोगा-मोगि सौग्रावनाय जायो, जायनि जाहोनाव बाइकनि सुबुङा जोबोद गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो होननानैबो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाबुल बसुमतारी बिथांनि फैसा लानाय भाइरेल जानाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि साननैसोआव समाजारि बिजोङाव UPPLनि स्पकपारसन बाबुल बसुमतारीया गंसे गारिनि सिङाव फैसा लानाय भिडिअ'आ जोबोद गोख्रैयै गोसारदोंमोन। जाय जाथायखौ लानानैनो गोबांनि गेजेरावनो मोनसे बायदिसिना सन्देहआ सोमजिदोंमोन। नंगौ, बेखौ लानानैनो मैया रां होग्रा सासे थिखादार बिथाङा बाबुल बसुमतारीखौ लाफानानै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदोंदि गाव बाबुल बसुमतारीनिफ्राय फैसा लाथ'नायखौसो बिथाङा होफिननाय जादोंमोन। बेनिखायनो बेबायदि नंखाय जाथायफोरखौ बारा बानसावनो नांला होननाबो बुंथिना होबावो मानगोनां थिखादार बिथाङा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ देग्लाय 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसारनो हानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ दिनै क'क्राझार हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव बरायनाय जागोन। नंगौ, गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो बरायबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बे एखे हाबाफारिनि गेजेरजोंनो बरायनाय जागोन। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो गाबोननिनो बे एखे थावनियावनो टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बिमुंजों आगुनि बायदिनो बरायनाय जागोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार बन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बरायदों। नंगौ, आथिखालाव मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोदानै सेमि मेट्र' बन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवना होनाय जायो, जेराव बे ट्रेनआ गुवाहाटीनिफ्राय निउ जलपाइगुरिसिम थांगोन आरो बे ट्रेननि गेजेरजों गासै सा-सानजा रायजोफोरखौ फोनांजाबनो हागोन। मिथिनाय बायदिब्ला बे गोदान ट्रेनखौनो मैया क'क्राझार रेलवे स्टेशनाव बरायनाय जायो। मख'जाथावदि बे बरायनाय हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लाफानाय जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। कन्ट्रल खालामनो हायैयाव गंसे स्कर्पिय' गारिया जाब्रबथाय जादों, जेराव सा-7 इन्जिनियारिं फरायबाय थानाय फरायसाफोरा जिउ गोमानो गोनां जायो। नंगौ, मैया फुंनिफ्रायनो बे खौराङा खौरां बिजोंफोराव गोबां गोसारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि मोनायाव आसाम इन्जिनियारिं कलेजाव फरायग्रा सा 10 फरायसाफोरा
हस्टेलनिफ्राय गंसे स्कर्पिय' गारिजों फैदोंमोन। नंगौ, थारैनो जालुकबारि दालांआव बिसोर फरायसाफोरा गारिखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव दालांनि बेरायाव सौहैनाय जायो, जायनि जाहोनाव सा 7 फरायसाफोरा जिउ गोमानो गोनां जायो। मख'जाथावदि गारिनिफ्राय जौनि बथलबो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव बिसोरखौ जौ लोंनानैसो बेबायदि जादों होनना गोबाङानो सोंलु सिखांदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव आरोबाव मैया गसाइगाव महकुमायाव हानि फोरमानलाइ राननाय जादों। जों बयबो मिथिगौ, दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि गुदि मोनथायखौ सिगाङाव दोननानै दाब दाब जायगायाव हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ रानबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैयाबो आरोबाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलटापु पिजिआरआव गासै सा 75 हा गैजायै सुबुंफोरनो हानि फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि आयेननि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय राननानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारीजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। फणिधर तालुकदारआ लामा सुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। गोबाव समनिफ्रायनो गाहाम नङै दोंसे गोनांथार लामा साउदरफिटानिफ्राय मानास हाग्रामासिम थांनाय लामाखौ गोदान मुगानि टेक्न'लजिनि गेजेरजों लुफुंजानो गोनां लामाखौ मैया एमएलए फणिधर तालुकदारआ अन्थाइ खाम्फा गायसननानै होनाय जायो होनना मिथिदों। मख'जाथावदि बे लामाखौ 45 कौटि रांनि रांबावजाजों लुफुंनाय जागोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। एसआइ जुनमनि राभानि थैनायखौ लानानै होसिख्रावनाया आथिखालावबो जोबनानै थाङाखै। थांनाय 15 मे खालि हरनि 1:30 रिंगायाव हरखाब गारिनि जाब्रबथायजों रुंसारि जानो गोनां जादोंमोन, जाय जाथायखौ गासै आसामावनो गोरलैयै गनायना लानो हायाखैमोन, जायनि थाखायनो गोबां रायजो राजाफोरा बुथारदोंसो होननानै सन्देह खालामदोंमोन आरो दाब दाब जायगायाव सोमावसारनानै थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ लानानैनो दायो सिआइडिनि नायबिजिरनायाबो सोलिबाय थादों। फारसेथिं सिबिआइनि नायबिजिरनाय जासिगोन होननानै बुंदोंमोनब्लाबो नाथाय दाबो सिबिआइनि नायबिजिरनाया सोलियाखै होनना मिथिदों। मिथिनाय बायदिब्ला एसआइ जुनमनि थैनाया गोबाव जाबायब्लाबो दासिमबो गुबै जाथायखौ मिथिनो हायाखै, थामहिनबा दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हायैयाव मैयाबो फिन आरोबाव धेमाजि जिल्लायाव राभा फरायसा आफाद आरो राभा साहित्य सभाया जुथायै मोनसे रेलि हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों धेमाजि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो आरो फासि होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे गोसोखांलाइ बिलाइ दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव गोबां लोब लोब रायजो राजाफोराबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।